Kini जोंनि काखौ अक्रा मनरन्जन बर्मा थैथांमानि जोंनि थैथांमानि याबुला काबुबो तेरदिन पांगा खायनानि बागै अबुला खायनानि हिनै खबरमानै आं फाइगाव थुबागानि हिनै आंनि जे मानखा आंथ' मुसा खाया तुइसनफोरनि दङ हिंगा अ तुइसनफोर मानि बिसिंगो बखाकुवार बायजे मानखा थुबावानि हिनै आं तिनियाबो काबु फाइसबायजा हिंगा आंनि लगिबो दङ जोंनि KWF ni ओमफ्राय DJF ni बोसों साल' लोगो बाव हायबा बिदि बोसखां खाल' आं अबनो वान सुबै दङ सागो फान दं खांसे लांमा जोखोब दं साग जोंनि गफानि बागै खालायखानाय गै खालायबो दङ Nitinya suba mani hama tamu tuba ngun tuba TWF ना कुन पार्टी पॉलिटिकल नीति कुनु पार्टी पॉलिटिकल नि आगुनि बिसिं तुबा मानिया आं खबा सोशल वर्कर आगिनि सिमी बां सोशल नकि माने सोशल वर्कर अब हाइकां जे मानखा तुबाओ गां के आगुनि बिसिं के नांग तुबा मंग तुबाय दङ गां के आं साहरका TWF गे TF आनि फुलो दङ गबा बानु किसा फाइल लगे फाइल ini sini आनि सिने मंग नाइसागो बङ लाय बाहायगे थैगे बो बिनि असुस दं माबाय 6-7 मास 10 जागो गुरुगि तंखा ओंका जे पारिसाक आं तो नायखा तारपरे बुना आं जे नायमा सं नायै ताव खा आं आनि जे नायमा तो नायखा तारपरे नारक मलिया ओंका अबनि बिसिङा ताव ब थै थांगा ओंका जों ताव बिनि सामु बुसकांनि सामुना जे खायना बागै फुनोताय चिनि नुहुलिया ओंका आबनि बागैनो जों लुकरंनो कयखा जे बनि जे सुबा मानना बागै एमनि ताक जे सुबाना रनो नंनि खाबाय बाव हाय चिनि खाबाय आनि खाबाय ताइ लुकुनि खाबाय जे उंनाय नकनि गत उंको बरंनि खाबाय ब्लेन खाकुफरियाफोर हामजां माकुफलंयाफोर जे सुबानानि जे सुबान lama sono ni bunga tamu मनोरन्जन देव बर्मा hai hingai para पारा साम पारा sampara bo bisiklai bo andar bisi bo खायतो ताबु चिनाबो बो एक्चुअली मेन हंकाय खुरुमपै बिसि दङ दो गोसोङाबो आन्दार एकैनो चिना आसिगर बैबो गानानो kesarok lah kita सारक लायजा bini family bokai jaka बिनि फेमिलि बकाइजाक बुसा बुरै काइजाक बुसा बुरै बुरै काइसांखा मेन हंकाय काया खुबनो बो तंफ्रो कायना हने बं जे प्लान माने काइ मालिया ताबुक जे अमतिं थाङै हंकाय बिनि बसला दङ bo काइसा tam khaisa jai emni thini बो एम फार्मार खाय कोनो त खाया एमप्लॉय रखाया ini mungkin आन किशोर देव बर्मा